जों रायजो राजा जों बेखौसो मिथिगौ 20 बोसोराव जोंनि मा डेभेलप होफैनो हाखो दिनैसिम सीसी ब्लकनि थाखाय अन्थाइ थरसे गारफैयाखै बे लामाथिंनो थांलाय फैलाय दामि दामि फरचुनार दामि दामि बलेर' स्करपिय' थार सलायलांनायखौ जों नुनो मोनो बे लामानिफ्रायनो ग्लास खेवनानै खुदै गारलाङो आङो निउस पर्टेल बिथांमोननिसिम गोजोननायखौ आं बावहरग्रोनाय थाबाय लोगोसे आङो दिनै निउस मिडियानि गेजेराव ओंखारनाया दिनै आङो मोनसे खोथानि थाखाय आं ओंखारनांगौ जाबावदों मानो होनबा दाखालिसो जों बर' सारा जायफोरा जेलाव एनडिबिनिफ्राय जेलाव दङ जेलाव थानाय फेमिलिफोरखौ लानानै दिनै इलेक्सन खाथि हिसाबैसो ज' जादों ज' खालामनानै रायज्लायदों बा सावरायदों होननानै आं खौरांखौ मोनदों दा दिनै जोङो बेयाव दुखु मोननायखौ जोङो फोरमायदों मानो होनबा बोसोरथाम बोसोरब्रै दिनैसिम उदां उदां बेराय जाबोनानै उदै फुगार जाबोनानै दिनैसो इलेक्सन खाथियावसो नंखायखौ बुरखायफ्लादों आरो बे इलेक्सन गुदि समाव बिसोर बख'नोबो हाखाया आरो हायोबा गोसो गोरबोजों मोजां मोननानै अननानै जुदि मावमारनानै होनो गोसो जादोंमोनब्ला दानो इलेक्सननि सिगांनो दिरुननानै होथों बिनि उनाव जेसेबां मानसि नांगौ बिथाङा मोनजोबगोन खिन्थु हायाबा ओरैनो नाटक ड्रामाजों बिथाङा खारबाय थानो नाङा दा बेखायनो जोंना हाग्रामा महिलारि साराबो प्रमद बर' सारखौ बेखौनो बुङो गावनि गोदान सरखार गावनि परिबर्तननि नामाव स्पिक बेकार जेनाखि कारिगावनिफ्राय क'क्राझारसिम बानायदों 20थासोनि बारा जादों दा जेरै परिबर्तन ओरै नामाबो स्पिक बेकारनि नामाबो सकेट बेकार होननानै बिथाङा नामखौ दोनदों होननानै आं मिथिगौ मानो होनबा एकदम बियो थगायथारनाय बिनि रावखौ रावबो बिसास खालामनो आरो फोथायनोबो नाङा आरो आगानबो सुरनो नाङा जोङो रेडि जानांगौआ बेल'नो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ आं खावलायहरो बिथांखौ फेजेननानै जों माला जेनखांनायनि उनाव माला ज'यै जोङो बिथांखौ होसोना मोनगोन जोङो बेखौसो सिन्था खालामनांगौ दङ बेखायनो आङो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ जानजि खाफ्रानानै थाखानो थाखाय आङो थियारि जानानै थाखानो थाखाय आं खावलायहरो बेखौ गिनानैनो बिथांखौ आं खोनादों कलकातायाव हाबायनानै थाहैदों होननानै नाथाय कलकातायाव गावनि स्पेसियेलि हाबायदों होननानै खोनादों मेगनजों आं नुवाखै दा बेयाव होसो जायोबा बिसोरो बेयाव खारनानै थाहैगोन मानो होनना बुङोब्ला जोंहा दायो दैज्लां फैगासिनो मेसेङावथ' जोङो खुनुरुखुम सोलिबाय थाब थुब खालामनाबाबो दायो जोंहा बिथिं किसुमान खैथामान न'खर दोङो लोगोसे गिर्जाबो दोङो बेजों लोगोसे जोङो थांलाय फैलायाव उसुबिदा मोनबाय थादों बेजों लोगोसे आरो जोंहा रायजोनि जिहेतु मानसि गारनाय हाखर गोथैसालि बेबो दोङो माने रायजोफ्रा बिथिं थांलाय फैलाय खालामबाय थायो बे हिसाबै जोङो दालांखौ बानायदों दा मानसि गोथैखौथ' नोङो दै गोथौथिं बानना लांनो हाया बे हिसाबै जोङो बे दालांखौ बानायनाय जादों मानोथो होनबोला इलेक्सननि सिगां गोबां बेबायदि पलिटिसियानफोरा लिडारफोरा फैनानै किसुमान खौरांफोरखौ बुंफायो नंगौ इलेक्सन जोबखांनायनि उनाव बे जोंहा लामाया बारा गोजान नङा बे दालांनिफ्राय 2-3 थारसोनि उनावनो जोङो नेसनेल हाइवेखौ जोङो मोननो हायो बे लामाथिंनो थांलाय फैलाय दामि दामि फरचुनार दामि दामि बलेर' स्करपिय' थार सलायलांनायखौ जों नुनो मोनो बे लामानिफ्रायनो ग्लास खेवनानै खुदै गारलाङो अब्लाबो जोंनि बे दालांखौ दसे नायलांनो बेबायदि सम होनो हाया किसुमान समाव गोबां लिडारफोरखौ जोङो बुंनाय खोनायो थांनाय 17 बोसोरनि खौरांखौ जों बुंनाय खोनाबाय थायो नाथाय जोङो बे 17 बोसोरखौ जोङो हिसाब लानो थाङाखै जों रायजोआ बेखौसो लुबैदों 17 बोसोरथामजों जमा खालामनानै बेसेबां जाखो जों बेखौसो गासैजों जोंहा 20 बोसोर जाबाय 20 बोसोराव जोङो जेबो डेभेलप मोननो हायाखै थांनाय 17 बोसोर सलायबाय BPF सरकाराव दायो UPPL समाव बोसोरथामानो जाबाय दा मथा मथि ना बोसोरथामजों 17 बोसोरजों जोंहा 20 बोसोर जाबाय जों रायजो राजा जों बेखौसो मिथिगौ 20 बोसोराव जोंनि मा डेभेलप होफैनो हाखो दिनैसिम सीसी ब्लकनि थाखाय अन्थाइ थरसे गारफैयाखै दिनैसिम बिथिं जोंहा बे लामानिफ्राय हाबलांनाय लामाया दाबो हाब्रु माने खुनु बेबस्थायानो गैया दासिमाव जोंहा मानगोनां मानव गेदेर बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी सार बिथाङाबो बे लामाजोंनो गोदोनिफ्रायनो थांलाय फैलाय खालामनाय बेसांखिनि डायलग मारिफैनायखौ जोङो नुनो मोनो बुंफायो जों बनायना होगोन जों नायगोन जोंखौल' भट होनानै जय जगत खालाम बेबायदि किसुमान बेबायदि खौरांफोरखौ बुंफायो दाथ' बुंनायजोंथ' जाया प्रेक्टिकेलि मावनाबो होनांगोन बिनिखाय जोङो सरकारखौ जों खावलायो जेन जोंनो बे हाइवेनि बे नेसनेल बे हाइवेनिफ्राय मथा मथि थारनै थारथामसोनि उनावनो मोनसे कालभार
बा दालां RCC जोंनो नांगौ जाना फैदों कारन मानो होनना बुङोब्ला दैलाङाव जोंहा बिथिं 20 खरसो मथा-मथि न' दोङो 20-22 खरसो दा बिथांमोननि गथ'फ्राबो फरायो बिथांमोननि गथ'फ्रा दैलाङाव थांलाय फैलाय सम लानानै बिमा-बिफाया दै बारहोहरनो हमाय गैया हाजिरा खामलायाव थाङो बिनिखाय गथ'फोरखौ डिउटि होनो ना गाव गावनि उदैखौ सुफुंनायनि हाबा मावनो थांनो हाजिरा मावनो थाङोबा नोङो न'निफ्राय फुङाव 7टायावनो ओंखारलांनांगौ गथ'फोराथ' हनै 8टा नङाबानो ओंखारलांनो हाया नों गथ'फोरखौ नायबाला बिथिं जानायनि बेबस्था खालामनो गैया जाबाय आरो बिथिं नोङो जानायनि बेबस्थाबा गथ'फोरा थालाङो बिनिखायनो जों गथ'फोरखौ लांलाय लाबोलाय खालामनो खोब उसुबिदा मोनदों बिनिखायनो जोंनो सरकारा बेयाव गंसे RCC खालामना होयोबा जों गोजोननाय मोनगौमोन बेखौनो जों सरकारनिसिम खावलायनाय थाबाय बिथांमोना लोगो हमहैदोंमोन नामा बा बिथांमोना बेबायदि जोङो लोगो हमनायथ' जों बुंदोंमोन बुंनायालाय लोगो हमनानै नायफैदोंमोनबो नायफैनायालाय जों बानायगोन होनना बुंदोंमोन आरो BPF हमायावबो बेबायदि जों खोनादोंमोन 2011 सनाव जोङो सेनसन जाबाय होननायबो खोनादोंमोन सेनसन जाबायबा गैया दिनैसिम सेंग्रेबेल गारि टिप मोनसेबो ट्रेक्टर टेलार मोनसेबो गारफैनायखौ जों नुनो मोनाखै किसुमान जोङो बै हमायाव बे साइनबर्डखौलाय जोङो नुदों मानिमोन बियो जों बेफोरखौ जों एसेबां गाना गुना जों खालामबाय थाया कारन जोंनो लामाल'सो नांगौ जों पलिटिक्सजों जों जेबो सोमोन्दो गैया जोंनो रायजो राजानो खारन बेखौल'सो नांगौ जोंहा लामा गैया जोंनो लामा नांगौ थाबायनो गैया जोंनो थाबायनो थाखाय नांगौ कारन मानसिया गां थानायबालाय बिरनानै थांगौमोन जोंहा गां गैया बिनिखाय जों आथिंजोंसो जों थाबायनो गोनां बायध'ता बिनिखाय जोंनो लामाखौ मोजां नांगौ जों बेखौ सरकारनिसिम खावलायो आरो बिनि सायाव जोङो एक्सन लानायाथ' मावफुंना होआबोला जेब्लाबो मानसिनि हास्थायनायाथ' मानसिनिल' नङा किसुमान जिब जुनारानो जा मानसियानो जा माने मोजांखौल'सो लुबैयोथ' गासिबनोबो हान्थिखौ नांगौ हान्थि गैयाबा रावबो थांना थानो हाया मोजां परिस्थिति नङाब्ला रावबो थांना थानो हाया बे हिसाबै मोजांखौ नांखागौ बयनोबो बे हिसाबै जोङो थारमाने जोंनो थाबैनो बे दालांनि राहा लामाखौ जोंनो बानायना होनांगौ नङाबा फैबाय थानाय बिसायख'थियाव सोर मा केम्पिं खालामफैयो बे समावसो जोङो बेसेबांखिनि खौरांखौ जमनानै दोङोसै